गामसा कपड़ानि बिसिङाव खबजा जोंनि खेरवा गामियाव बेलेखाना हामबाय अ पारानि अक्रा रकनो जों साइमानो जोंनि फाइनाय जे 4 तारिख जोंनि बबाग्रा अ हा बबाग्रा आसाइमानि साल 4 तारिख जुलाइ 2022 जोंनि आसाइमा सालनो रुखसावै जों पालायनो थाङै दङ ते आबनो रुखसावै अ गामसा कपड़ानि बिसिङाव खबजा खेरवा गामिनि जोंनि अक्रा रक चाक्रा जग्रक बबाग्राना हामजाकमानि बिसिंतै खाका हामया फानायनि बागै अ लामा रक तिनि साफ सुथरा खालामनायनि बागै जों दंथगो जोंनि अ पारानि अक्रा रकनो आं खाका हामया फरो जोंनि ब्लक निङै जों तेबो बुसकाङो बबाग्रानि बिसिंतै अमाहाके जों थानसानि बिसिंतै न जोंनि जेखुनु सामंनो जों खालायनाय ताइ खोनाबो जों हायनो जोंनि लेफुङावो बबाग्रा सैमा सालनो तैयै जों केग्र रालायनाय ताइ गोबां मानि रक जों बागलायनाय सामरो तांलायनाय ताइ नग रक जे सुगे बर रकनो जों नग रक तांनाय खोना आबन बागै जों जतो जोंनि अ हास्ते तिप्रा हानि बर रकनो कयनाय बबाग्रानि बिसिंतै थानसानि मारिबो दाबो अफाया बर रकनो जों कयनाय बबाग्रानि नासिक मुङो फाइसिथुन जों तेबो थानसाखाय बुसकाङो जोंनि सभा कतर सामं तांनानै दंखो आहायकेनो जों जोंनि बुसकाङो जोंनि तिप्रा सरकनो थानसानि खायनो जों सामं साक्सेस खायनाय ताइ जोंनि गोबां मानथाय सप्ताहरकनो जों थानसानि बिसिंतैनो आदाय खायनाय तेबो स्पेशली खाका हाम जोंनि गामसा कपड़ा बिसि रकनो अब हाइसिनि 10ता बिसिनि बिसिङो तिनि जे सामं काहाम उदुकना हामनि बागै बरक लामा रक ड्रेन परिष्कार खालायलायका अरनि जोंनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि जोंनि डिस्ट्रिक्ट केशियार दङ ताइ इउथनि भाइस प्रेसिडेन्ट आं इउथनि प्रेसिडेन्ट हिसाबै अमाहाके बर खालायमानि बागै ब्लेक खाका हामया फारिनाय जों दंथगो ताइ आसुकनो जतननो हामबाय।